the reason why the people are saying there is nothing in video record. आच्छा रायजोफोर भिडिअफोरखौ हराव खालामाबा उपाय गैया रायजोफोर मिथिबायना सानाव सम गैया बेनिखाय हराव खालामनांगौ जायो। आच्छा रायजोफोर मा बुंनो आरो बुङाब्लाबो जाया बुंनो गोनां बाथ्राफोरखौ बुंनांगौ जाखायो नङा होमबा रायजोफोर। बेनिफ्राय दिनै नोंथांमोननो लागै मोनसे ओरैबायदि इम्परटेन्ट टपिकनि सायाव आं भिडिअखौ लाना फैदों रायजोफोर। नोंथांमोना उइदाउट स्किप फुल नायलां रायजोफोर होमबासो बुजि मोनगोन। बेनिफ्राय जुदि चेनेलाव गोदान सोरबा फैदोंबा साबस्क्राइबबो खालामना लानो हागोन, गोसोब्ला खालामना लानो हागोन साबस्क्राइब आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै लानो हागोन। स' रायजोफोर मेन कन्टेन्टआव थांनायनि सिगांनो मोनसे बाथ्रा ओरैबायदि इन्ट्रेस्टिं जोंनि सरकारनि रुल मा बुंनो नङा होमबा रायजोफोर मिनथावनाबो माथावनाबो ओरैबायदि इन्ट्रेस्टिं बाथ्रा रायजोफोर नायना लाग्रोलाय रायजोफोर। बे मोनसे क्लिपखौ आं बड'लेण्ड रादाबनिफ्राय आं बेखौ एसे फिसा क्लिप लानाय जादों। बड'लेण्ड रादाबनि अर्डार गाज्रि दामोन गुसुं मोनसे क्लिप लानाय जादों आङो नायना लाग्रो रायजोफोर। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे जोबोरै गोनांथार रादाब आरो बे रादाबा जायखि जाया साख्रि मावबाय थानाय साख्रिआवलाफोरनि थाखाय मिथिनाय एबा सांग्रां जानाया जोबोरै गोनांथार। आसाम सरकारनिफ्राय दिनै मोनसे फोसावनाय नटिस बायदिब्ला साख्रि मावबाय थानाय जायखि जाया हौवा हिन्जावानो नैथि खेब जुलि लानो मोननाय नङा। बे रुला रायजो राजा नोंथांमोननि बायदिब्ला मोजां ना गाज्रि कमेन्ट खालाम प्लिज रायजोफोर मिथिबायना। बे जिहेतु जोंनि सरकारनि रुल बेयो मोजां जादों ना गाज्रि जादों? आंनि मथेबाथ' खावसे मोजां खावसे गाज्रि जादों। अके हाफ मोजां माने 50% मोजां 50% गाज्रि। मानो 50% गाज्रि होनना बुङोब्ला होमबा बै नर्मेल पाब्लिक मानसिफोर जेरै साख्रि बाख्रि गैयि नों आरो आं जोंफोरबायदि मानसिया बा हिन्जाव गथाय लानो मोनगोन रायजोफोर नङा होमबा? जात जातसोल' सैथिनोबो आंनि मथेब्ला मोनाथाय मोना पुरा माने साख्रिआवलायाबो मोननाङा जे पाब्लिक मानसियाबो नर्मेल पाब्लिक मानसियाबो साख्रि गैयि मानसिफ्राबो रावबो हिन्जाव गथाय लानो मोननाय नङा हौवा गथाय लानो मोना बेबायदिसो जानांगौ दा रुलफोरा। मा साख्रिआवलाफोराल' लानो मोना नर्मेल मानसिफ्रा लानो मोननाय बेबायदिथ' जानाङा रुलफोराहाय आंनि मथे दै रायजोफोर एकर्डिं टु मी होनना बुंदों। आरो नङाबा गैयाथाय गैया साख्रिआवलाफोरा गैजो गैजो दरमाहा मोननायफोरा लानो मोनगोन होननानै खालामस्रा नङा होमबा? बिसोरसो फिसिनो हागोन साब्रै साबा हिन्जावफोरखौ जों नों आं नर्मेल मानसिफ्रालाय मा फिसिनो हानो? सैथिनोबो साख्रिआवलाफोरनो पारमिसन हो गोदोर गोदोर लाख थाखा गाहाम मोननाय दरमाहानि मानसिफोरा हिन्जाव गथाय लानो मोननाय बा हौवा गथाय लानो मोननाय बिदि रुल बनायना हो। मा आदां गादां रुललै बेफोरलाय दिनबायलै रायजोफोर बे टपिकखौ बेसेयावनो दाना मेन कन्टेन्टआव फैदो। The reason why the people are saying nothing is there in video record रायजोफोर पलिटिकेल बा राजखान्थिनि सोरबा अपोजिसन पार्टिनि मानसिफोर बुंनाय बे आलादा बाथ्रा किन्तु जों नर्मेल पाब्लिक रायजो राजाफोरनि गेजेरावबो जे नैबे बाथ्राया सिखारदों दि बिटिआर एकर्डआवहाय जेबो गैया बे मोनसे बाथ्रा बुंनाया जों रायजो राजाफोरनि गेजेरावबो ओंखारदों। दा बिनि मेन गुबै जाहोना मा जानो हागौ रायजोफोर? नोंथांमोना नैबे मोनसे क्लिपखौ नोंथांमोना नुगासिनो दङ। एसेबां हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमनाय सेक्रिफाइस खालामनाय गावनि न'खर गथ' गथायफोरखौ नागारनानै हाग्रायाव बोसोर बोसोर सेक्रिफाइस खालामबोनाय हारिनि थाखाय नांबोनाय बेबायदि एनडिबिफोरनि प्रब्लेमखौ समस्याखौ दिनै बिटिआर सरकारा सल्भ खालामनो हायाखै। अबियासलि एनडिबिफोरा रायजो राजाफोरा बुंखागोन नाथिं इज देयार इन बिटिआर एकर्ड नङा होमबा रायजोफोर? दिनै बर' रायजो राजाफोरा अबियासलि बुंखागोन जाहोनाव दिनै गोबां बर' रायजो राजाफोरनि गेजेरावहाय जोंनि बर'फोराहाय दिनै सरकारजों बा आर्मि पुलिसजों दिनै नायजेर दिनै बिना दायावबो दिनै इनकाउन्टार खालामजादों गावथारजादों। अबियासलि बर' रायजो राजाफोरनि गोसोआवहाय बर' रायजो राजाफोरनि खुगायावहाय ओंखारखागोन नाथिं इज देयार इन बिटिआर एकर्ड नङा होमबा रायजोफोर? आरे न' होगोन फैसा होगोन सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 है रां होगोन अमा फिसिनो स्किल डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावगोन बे गासैबो पलिटिकेलनि बाथ्रा। गासैबो पलिटिकेल पार्टिफोरा बेफोरबायदि बाथ्राखौ बुङो जों नर्मेल मानसिफोरा बे गासैखौबो जों मिथिखागौ। किन्तु मेन कारना बे नङा जे बिटिआर एकर्डआव जेबो गैया होननाय बाथ्रानि मेन कारना बे नङा एक्चुअली। बिनि मेन गुबै कारनानो जाहैबाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों गासैबो एनडिबिफोर जायफोरा बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनायमोन बिसोरनि केसफोरा उइथड्रयेल जागोन। बिसोरो हान्थिबाबे न'खराव खेथि बाथि मावनानै गोजोन संसार जानो हागोन।
नै मोनसे बाथ्रानि सायाव रायजो राजाफोरा दिनै गोबां दुखु मोननाय फोरमायनायखौ जों नुनो मोनो। गोबां रायजो राजाफोरा दिनै दुखु मोननाय फोरमायनायखौ जों नुनो मोनो। नै गोबां एनडिबिफोरानो दिनैसिम जेलाव दङ, गावनि बिसि, गावनि गथ' गथाय, गावनि आंगो गामि दिनैसिमबो बिथांमोना उदां अख्राङाव फैनो हायाखै। दिनैसिमबो बिथांमोना जेलाव दोङो। दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों बे गासैबो सल्भ जागोननि बाथ्रामोन, खिन्थु बे सल्भ जायाखै। रन्जन दैमारि जोंहा सार बिथाङा गनो गोनांमोन बिटिआर एकर्डनि गेजेरजों, बिथाङाबो गवासै। आजिखालि पलिटिकेलनि लिडार्सफोरखौ बायदि बायदि बेलेग बेलेग बाथ्रासो जों बुंनाय खोनायसै। बेफोरबायदि बाथ्राफोरखौ खोनानानै जों बर' रायजो राजाफोरनि गेजेराव ओरैबायदि दुखु, बेबायदि मोनसे दुखु मोननाय जोंनि गेजेराव फैदों, नङा होमबा रायजोफोर। बेनि उनावहाय एरिया बारायनायनि बाथ्रा फैबाय दानियाबा, इनक्लुसन। सनितपुर आरो बिश्वनाथखौ बिटिआरआव इनक्लुड खालामनायनि बाथ्रा फैबाय। दिनैसिम जाफुंनायखौ जों नुनो मोनाखै। खुगाजों बुंबाय थादों गोबां पलिटिकेल पार्टिनि मानसिफोराहाय खुगाजों बुंदों 41 भिलेजेसफोरा इनक्लुड जाबाय होननानै, खिन्थु जोङो मिथिनो मोन्दों गभर्नरनिफ्राय जेबो एप्रुभ गैया, गभर्नरा फोसावाखै। जों बेखौ जों नुनो मोन्दों। गोबां मानसिफोरा, गोबां गेदेमाफोरा बुंनो नागिरो दै, मा होनना बुंनो नागिरो, बोसोरथामल'सो जादों आरो बोसोरनैखौ नेनो हाबावा नामा, बायदि बायदि कमेन्टफोर आंनि भिडिअ'आवहाय फैयो। खिन्थु बोसोरथामनि बाथ्रा नङा, 6 मास डेट होदोंमोन। बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव खै मासनि उनावहाय इनक्लुड जानायनि बाथ्रा बुंनायमोन, रायजो राजाफोरा गोसोआव दङ नङा होमबा। बेसेबां दिन होबोदों, बेसेबां सम होबावदों। माने किसुमान समावहाय रायजो राजाफोराबो एसे अधर्ज बायदि जायो, नङा होमबा रायजोफोर। अधर्ज बियो फैयो रायजो राजाफोरनियावहाय। मानो होनना बुङोब्ला जों रायजो राजाफोराहाय गोबां दिनै थगायजाबोदों, गोबां जोङो सौग्रु होजाबोदों, जायनि जाउनाव दिनै गेदेमाफोरनि बुंनाय बाथ्राफोरखौबो गोबां रायजो राजाफोरानो फोथायनो हायै बेबायदि अबस्थायाव फैबाय। जोङो बुंनो हायो बिटिआर एकर्डआव जेबो गैया होननाय बाथ्राया जुदि हसायैनो जुदि बिटिआर सरकाराहाय सनितपुर आरो बिश्वनाथखौ जुदि इनक्लुड खालामनायाव फैलार जामारो, अब्ला जुगे जुगे बे बाथ्राया जारिमिन बायदि मोनसे जानानै थागोन जे बिटिआर एकर्डआव जेबो गैमारामोन, नैबे बाथ्रायाहाय मोनसे जारिमिन जाना थागोन आरो। जाउनाव दिनै जोङो अपोजिसन पार्टिफोरखौ जोङो बुंबोनाय जोङो नुबाय थादों, खोनाबोदों ससियेल मिडियाफोरावहाय। हाग्रामा महिलारिया एकर्ड खालामनानै एकर्ड खालामबोनाय बिटिसि सरकारखौनो दिनै बिटिआर सरकारा, इउपिपिएलआ दिनै सरकार सलायगासिनो, जेबो गैया। खिन्थु बिटिसिनि जि पावार एन्ड फांसन माखासेखौ आसाम सरकारजों लांफिनजाबायसो, खहासो खालामबाय, नैबिदि बाथ्राफोरा गोबां बुंजागासिनो दं आरो जों खोनाबोगासिनो दं आरो मोनथिबोगासिनो दं, नङा होमबा रायजोफोर। खारन मानो होनना बुङोब्ला दिनैसिम गिदिर गिदिर जिहेतु मावनो गोनां खामानिफोर, बेफोरखौ 3 बोसोराव जेबो मोनसे मावबोनो हानायखौ जों नुनो मोनाखै। ओरैनो जों बुंनो हायो लामा सामा डेभेलपनि बाथ्रा, न'खर डेभेलपनि बाथ्रा, सरकारि न' होदों, लामा बनायना होदों, दालां बानायना होदों, माबा कलेज बनायदों, हस्पिटाल बनायदों, बियो ओरैनो नर्मेल बाथ्रा जोंनि थाखाय। बेलेग पलिटिकेल पार्टिफोराबो, बेलेग सरकाराबो, हाग्रामा महिलारि सरकार बिटिसि सरकाराबोथ' गोबां बेफोरबायदिनो डेभेलपमेन्ट खालामबोदों, नङा होमबा रायजोफोर। खिन्थु जे स्पेसियेलि बिटिआर एकर्डआव जिबायदि मावनो गोनां, जिबायदि गिदिर गिदिर बर' हारिनि मुलाम्फानि थाखाय जि एकर्ड दंमोन, जि एग्रिमेन्ट दोङो, बेफोरखौ दिनै खालामनो हायैखौ नुनानै दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव नैबे सोंलुआ सिखारदों दि बिटिआर एकर्डआव जेबो गैमारा नामा। जिहेतु 3 बोसोर जालांबाय, सनितपुर आरो बिश्वनाथआ बिटिआरआव इनक्लुड जानो गोनांमोन, दिनैसिम कागज कलमै जायाखै। एनडिबिफोरनि प्रब्लेमा दिनैसिम सल्भ जायाखै, नङा होमबा रायजोफोर। बे गासै बाथ्राफ्रानो दिनै रायजो राजाफोरनि गोसोआवहाय बे मोनसे सोंलुआ सिखारदों दि बिटिआर एकर्डआव जेबो गैमारा नामा। थाबाय लोगोसे जोंनि बे समयसा जानाया जोङो दिनै जेन'बा जोङो मोनसे मागिनाय हाबाफारि लानांनायनि जाहोनानो जाहैबाय जोंहा सिगां समाव एक्स एनडिबि हिसाबै जोङो एनडिबिनि खामानि एनडिबि हिसाबै जोङो मावबोदों, नांबोदों। दा बेनि उनाव जोंहा हमजानायबो जादों, बहुद बार हमजादों जोङो क'क्राझारावबो दङ जे केसा, ओमफ्राय नागालेण्डआव जोंहा डिमापुर नागालेण्डआव दङ। दा दिनै जोंना हिरिङा दंगासिनो दङ। जेन'बा जोङो हमजानाय समावबो जोङो बोसोरसे जेन'बा जोङो
माबा लानानै थानांदों, NIC जानानै थानांदों जोङो। दा बेनिफ्राय जोंहा न'खरनि माखासे धोन सम्पतिखौ जोङो फाननानैसो जोङो बेलजों फैनांदों। दा बेजों लोगोसे जोंहा थांनायनि बेलायाव जोंहा मासै मास सामफ्रामबो जोङो माने कट गाहैबाय थानाङो। जों बहानिफ्राय फैसा मोनबाय थाबावगोन, जोंहा जेबो गैया। बेराफारसे जोंना आथिं गासिबो बायजोबनानै दङ। बेराफारसे जों रिहाबिलिटेसनबो मोनाखै। आं बेखौनो फोरमायथि हरो गभर्नमेन्टनि सिगाङाव, आं बेखौनो खावलायहरो। मानो होनबा जोंहा जेन'बा कर्टआव जोंहा फाइन होखानाय दङ। कर्टआ जोंखौ NDB होननानै जोंखौ सिनायथि खालामनानै जेन'बा पुलिस प्रकासन बा आर्मिनिफ्राय दिनै जेन'बा डिपार्टमेन्टनिफ्राय जोंखौ हमनानै जेलाव जारा हास्ति खालामनानै जोंखौ जेन'बा जेलाव दोननानै जोङो न'खरनिफ्राय जोङो धोन सम्पति फाननानै जोंहा कर्टआव होबोनाय दङ। दा बे हिसाबै दिनै जोंहा रिहाबिलिटेसन मोननांगौनि बेलायावहाय जोंखौ माने रिहाबिलिटेसननि बेलायावहाय जोंखौ निल खालामगासिनो दङ। आं बेखौल' बुङो, NDB एस हिसाबै 43 बेट्सआ लास्ट बेट्स बियो। मानो होनबा 11 जन दङ। दुखु मोनो, गोसोआव दुखु फैयो जे जिहेतु जोंनि हारिनि थाखाय नांसोमबोनाय, हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनाय NDBफोर बिथांमोना दासिमबो बेबायदि हालोदाव दोङो। बिथांमोननि थाखाय दासिमबो प्रब्लेमखौ सल्भ खालामना होनो हायाखै दिनै BTR सरकारा। बेफोरखौ नुयोब्ला गोसोआव गोबां बेले बेजे साननाय आरो गोबां दुखु मोननायफोर फैयो, नङा होमबा रायजोफोर? अके रायजोफोर, सम आरो बोथोरा फोरमायलांसिगोन माबोरै जालाङो। बेफोर गासै समस्याफोरा, बेफोर गासै प्रब्लेमफोरा सल्भ जालाङो जालाङा, बे गासैखौबो जों आरो सम आरो बोथोरजों जोङो मोनथिलांसिगोन। स' आं जि बाथ्राफोरखौहाय नोंथांमोनजों सावरायबाय, बेफोराव माबाफोर गोरोन्थिफोर जालांदोंबा अननानै क्षमा मोनगोन होननानै, निमाहा मोनगोन होननानै आसा थाबाय। स' दिनैनि थाखाय भिडिअ'आ बेसेनोसै रायजोफोर। थेंक इउ स' माच।